खुलुमबाय बेयो बड'लेण्ड एंखं टेलिभिजन दिनै 14 अक्ट'बर 2025 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां जेरावबो देरहासारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन बयजोंबो अनसायजागोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ रांखावरियाव दिनै मोजां होनजायो मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ गोबां धोन आरजिनोबो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लाइमोनफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन आरो गोसोनि मिजिंफ्रा जाफुंनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन समाजावबो मान मोननो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो ख स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ जायखि खामानि मावा मानो दिनै मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। कर्कट राशि गिबि हांखो द ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन माबा नङा मोनसे जेंनाजों दिनै मोगा मोगि जानानैबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिफ्रा दिनै मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो सोरजोंबा थगायजानोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम समाजाव लोगो लेवा बांगोन अब्लाबो थार लोगोनि आंखाल जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ जेरावखि हान्थिया मानो दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन मावनो लानाय खामानिफ्रा दिनै गोरलैयैनो मावफुंजानोबो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ
पजिटिभ साननो हानाय नङा, गोथों आरो गोग्गो साननो गोब्राब जागोन, गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ दिनै मावफुंनायाव सोरनिफ्रायबा हेफाजाब मोननोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयै बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हानानै गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। समाजावबो लोगो लेवा बांनो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनदेरनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। रांखावरियाव मोजां मोनजायो, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयै बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेलांनो हागौ। गोसोआव दिनै गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। सोरजोंबा लाजि फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जानोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। गोबां सांग्रां जानांगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों खस्थ' मोननांनो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो दिनै गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोबां रोखोमनि सिगांनि जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। बहाबा सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। सोरजोंबा एना एनिबो जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायाबो जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो थांनायाव माबा नङा मोनसे हेंथाबो फैनो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनिबो फैनो हागौ। गुबुननिफ्राय हेफाजाब लानांनोबो हागौ। बिमा बिफानि हेफाजाबखौ मोननो हागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो गोब्राब जानोबो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स।
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनो हागौ आरो नेगेटिभ साननाय फैनो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायफोरखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो गोब्राब जानोबो हागौ फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों